तो हेलो एवरीवन, सो व्हाट्स अप एंड वेलकम बैक टू माय व्लॉग यूट्यूब चैनल। तो गाइस आप लोग देख सकते हैं माने गाइस आंनि सिगाङाव दं मोनसे 200 NS BS6 ओमफ्राय माने गाइस सिगाङाव एक्जस्ट लगायदोंमोन आरोना बाट एक्जस्टखौ दा बख'ना दोनथ'दो। ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन गाइस नै इथिं नैबे हासना लानाय जादों, हासना लादो आरोना नैयाव। ओमफ्राय माने नैखौ थुफ्लंना लादो माने साउन्डआ एसे लाउड जानायनि, एसे गोमनायनि। थिंफ्राय नायनो हागोन गाइस नोंथांमोना माबायदि नुयो एनएसखौबो मोजाङै नुयोना। बे बाइकखौ माने गाइस आं दाखालि लाबोदोंमोन लोगोनिफ्राय, स' एसे माइलेज खम होनाय बायदि नांदों आङो। ओमफ्राय थ' बेखौनो आं दिनै माइलेज टेस्ट खालामना नायनोसै गाइस, नोंथांमोना नायनो हागोन जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। माने बेसेबां बेसेबां होआ नायनोसै। नैबे जाबाय हाफ लिटार गाइस। हाफ लिटाराव जुदि गाइस 15 फोर होयोबा हमना ला 1 लिटाराव माने 30 होयो बिदि आरोना गाइस। 1 लिटाराव सोद्रायला आङो हाफ लिटार सोनानै माइलेज टेस्ट खालामना नायनोसै। तो माने ऑलरेडी बेयाव थाव गैखाला जोबसिगोन आरोना। सो लेट्स सी गाइस क्या होता है, रिजल्ट कितना अच्छा होता है। तो गाइस आप लोग भी देखते जाइए, वीडियो को जरूर इंटेक देखते जाइए। ओके तो गाइस दा माने मोनबाय मेन रोड हाईवे जोंनि रोड माइलेज टेस्टनि भिडिअ खालामनि ब्लेक नि बेटर माने हा मुरा मा नोंलाय ए सब माने ओके गाइस माने खासे लोगो मोन्दोंमोन, खाथिनिनो जोंनि खाथिनि लोगो मोन्दोंमोन। स' माने बेनाबो माने NS 200 नोंथांमोना नुखादों जानांगौ सेम कालारनि। माने टाइमा जादों गाइस 5टा जाबाय ना, अलमस्ट 5टायानो जाखाबाय दा टाइमा। नैबे जाबाय जोंनि रोड गाइस गरासर थांनाय। तो गाइस माने थावा बर्तमान जोबथ'वाखै आरोना, टेंकियाव थावा जोबथ'वाखै, जोबसिगोन बारा गोबाव गैला बे जोबसिगोन। ओमफ्राय जोबबाथाय थावखौ सोनोसै, माइलेज टेस्टखौ भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना गाइस। नोंथांमोना जोबसिन नायलांबानो जाबाय, होमबानो मिथिगोन NS 200 BS6 बेसे मोजां माइलेज होयो। माने गाइस नैबे एसे खम होगोन, मानो होनबा साउन्डआ एसे लाउड जायो, एक्जस्टआबो एसे हासुनाय, माने अलरेडि एक्जस्ट दंखायोमोन माने दा सिगाङाव दोनदों आरो बेनि थाखाय। ओमफ्राय माने ग'फ्राव बारा साइज गैया आरोना गाइस। थ' जेसेबां हायो नोंथांमोना खिथिलांबाय थानोसै आं, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस। थावा जोबसिगोन गाइस, बारा गोजान मोननाय नंला आंनि आन्दासाव, माने एसे हावा लानाय बायदि पिकआपआ डाउन जागासिनो आपना आपनि। लेट्स सी गाइस नायाव जोबोरै नायनोसै, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओके गाइस जों दा माने बर्तमान थाव लाना लाबाय नै मोनसे पेट्रल पाम्पनिफ्राय। मानो होनबा जोंनि बे मोनसे हाफ लिटारखौ माइलेज टेस्टनि थाखाय खालामनोसै। माने बे हाफ लिटारा माइलेज टेस्टआव मायाव जोबहैयो बेयाव माने आरो सोलायनोसै आरोना जोंनि मोनसे लानायखौ नङाबा जों फायसा नांगोन माथो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस, होमबानो नुलांगोन मा जायो मा जाया। एसे ब्लगबो खालामलांगोन गाइस आङो माइलेज टेस्टजों लोगोसे, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओके सिसि ब्लग लामा बिराद बायोलै न' गारलै बिराद। ओके गाइस तो माने थावा जोबां अबस्थायाव दोङो, जोबद्रायाखै आरोना, पुरा टांकि खालि जानो होगोन। ओमफ्राय पुरानो आधा लिटारखौ सोनोसै गाइस। माइलेज टेस्ट भिडिअ स्टार्ट। एन्ड गाइस दिनै बरिया मट' ब्लग खालामनो सानदोंमोन, बाट नायनोसै मा जायो टाइमा। गाइस दा बर्तमान जोङो माने टंला थांगासिनो आरोना, टंला लोगोफोरा नेनानै दङ खैराबारियाव। ओमफ्राय आं दा भेरगाव मोनसिगोन, भेरगावनिफ्राय ओरै राइट टार्न लानानै खैराबारिसिम थांसै, खैराबारिनिफ्राय लोगोफोरजों ज'नो टंला मारिनोसै आरोना गाइस। मोनाहैगोनसो बायदि नांबाय आं टंला मोनहैनायावनो। थ' मोनायाबा टंलाखौ नोंथांमोनहा एसे खिन्थानोसै गाइस आं। सात गाgas ini subsidian ketemu balai guys, petrol ketemu balai. Oke guys ini bisa dong biar kamu naik biar hama lama ya tuh main sih udah logo kira baru nih guys nih so bisa belum om sih guys sampai cuma nanti tahu mana jebang bos tahu dengar apa sebenarnya ini manjula bab ahead offroading lama guys, ahead offroading lama. I need only slim lama, slim makan saya ini. Baik ini kok guys ketemu kayak petrol finally. Kan coba masa baik kan jangan arah sini rosterannya. Tuh mana guys tawa zebang ini mana जोबथारबाय आरोना नै जोबथारबाय खनसे सेल्फ होना नायनि होमबाबो हारसिं जानो बानाय gila deh salah. Masa mau butuh roh. Oke dan guys mana tahu finally जोब्बाय आरोना बेयाव सदा सोनोसै बारा गोबाव मोनथाया सोनानै माइलेज टेस्टखौ स्टार्ट खालामसै, मानो होनबा टाइमनिबो एसे मोनासिगोनबो खनसे नायबोनो ट्राय जाखाला। तो गाइस माने थावा जाखाला सोनांसिगोन उपाय गैला। बोलाय ये देख सकते हैं गाइस माने पूरा पेट्रोल पंप ना गाइस थाव डिपुनि ओरिजिनल प्योर थाव सोनायनोसै गाइस हाफ लिटार।
देखो गाइस माने सोबाय आरोना दा हाफ लिटार सोना लाग्रोबाय हाफ लिटाराव बेसे खारनो नायनोसै नोंथांमोना ओमफ्राय 1 लिटाराव बेसे खारो बेखौ उनाव मिथिगोन सो अब करना है ट्रिप 0 ना ट्रिपा 0 जाबाय ट्रिप 1 बियो ट्रिप 1 नै 0 0 दे मोजां नाला 0 0 बेसें जाला ट्रिप 1 खामनायबो 0 खामनायबो तो गाइस ट्रिप 0 खामना लाबाय थावखौ सोना लाबाय आधा लिटार स नायनोसै बेसे माइलेज होयो NS 200 PS6 एसे खम होगोन बियो आंनि आइडिया एसे खम होगोन एक्सप्लर थांनाय गारि ना तो गाइस नों दालांबाय थाबानो जाबाय होमबा दा लोगो मोनलायगोन उनाव ओके गाइस दासो माने जोङो दै खेराबारिनिफ्राय लोगोफोरजों जमा ओंखारलांसै आरोना टंलासिम स' दा इस टाइमा दा जादों 6टा 8 6टा 8 आरोना ओमफ्राय एसे मोनासिगोनबो क्वालिटिफोरासो बोरै फैयो मिथिला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस बिसोरखौ होनबा ज' सानै बेग जाया आरोना बिसोर साखाव होलाङो उफाय गैया सावनांगौ जायो मा बुंबावनो आरोना खेराबारि गाइस खेराबारि खेराबारिनिफ्राय टंला थांगासिनो गाइस दा बर्थमान जोङो टंला मोनासिगोनबो माने लोगो बुरजा द्राइभा माने बिदिनो जायो आरोना बेखौनोलाय बिदिनो मोनालांखायो केमेराया बारा गाज्रि गैला गाइस 40 दं दालाय मा ब्लग खालामनो सानलै गाइस ना मोनासिगोननो नोंथांमोननो मोजांनो थाव जोबनो आं बेसे माइलेज बेफोर खिथिनोसै आरो ना गाइस दसे उनाव नोंथांमोन बेसे नायलांबोदो ओह सेक्सी लग रहा है यार इंडिकेटर करूँगा यार मेरा V4 में गाइस थावा माने हाफ लिटार सोदोंमोन आङो दा खारबाय 9.5 किल'मिटार स' बेयावनो माने एसे थावा लानाय बायदि जालायबाय आरोना पिकआपा डाउन जाबाय थादों आपनि सलायाखै गारिखौ माने सलायदो सम गोसाबो सलायदो ओमफ्राय अफरदिंनि बायदि लामाबो मोनदों ना बेयाव लासै सलायदों ना माने 40 लिमिट बांसिन 40 लिमिटआव सलायदो ओमफ्राय सम सादो आरोना बेनो स' बेसे होनायसै गाइस माने एसे साथिया होगासिनो आरोना गावा थावा बाइकआ माने गाइस फाइनालि मेल गया टंला टाउन गाइस टंला टाउन सिङाव दंबो नोंथांमोना एसे खिन्थानोसै आङो थावा माने दाबो जोबाखै आरोना 14.5 किल'मिटार खारबाय गाइस हाफ लिटार थावा आरो बेसे खारबाव नायनोसै ना रिजाल्ट आता है गाइस लेट्स सी खत्म होने वाला है गाइस 1 hour later. तो गाइस जों माने टंलायाव मोनसे रेस्टुरेन्ट हाबनानै माबा जाना लादोंमोन आरोना ओमफ्राय दा ओंखारबाय जों बेनिफ्राय दाना जोंनि बेथिं बाइक दङ आरोना लोगोफोरनि ओमफ्राय माने गाइस जों बिसोरखौ नोंथांमोना बारा इन्ट्रडाक्सन मोजां होनाय जायासै मालाबा होसिगोन आरोना पुरा बाइक आंनि V4 गाइस V4 ओलार जै पुरा जोस नाकि full on those guys Oh my god, रुको तो गाइस फाइनली थावा जोब्बाय आरोना नोंथांमोना नागोन नै 15.8 किल'मिटार हाफ लिटार थावा जोब्बाय होमबा साननानै दोन नोंथांमोना 1 लिटार थावा बेसे माइलेज होयो गाइस 15 प्लस 30 and 16 माने गाइस 31.6 किल'मिटार आरोना 1 लिटार थावा नोंथांमोना साननानै दोन गाइस oh my god लाइक शेयर तो गाइस माने हाफ लिटार थावा जोब्बाय आरोना 15.8 किल'मिटाराव सयबा दा सोनोसै थांसै बेदो पेट्रल पाम्पसिम एन्ड फिउल खालामना लानोसै आरोना माने गाइस एक्सिगां माने फार्स्टआव एक्सस्ट होदोंमोन आरोना बेयाव ओंखायनो थाव माने एसे बारा जायो माने गाइस दिनै थामनेलनि थाखाय मोनसे फट' लानाय जायासै एन्ड टंला टाउनखौ नोंथांमोना एसे खिन्थिनोसै गाइस लेट्स गो ब्रो लेट्स गो अभी गाड़ी भगाने में मजा आएगा ओ भागे
my god. What? Yeah, what a result, man. Tongla Sari Ali, nungsa nempaya goy bepari. Tongla Sari Ali. Tongla Sari Ali. Tongla Sari Ali. Oh iya bener. Kasih mau sini video sekarang guys. Horbo sampai para video komentar lah. Kasih always right stay safe guys. Bye bye, take care and love you all guys. Love you all. Bye bye guys. Bye bye.